ओइ नेवला, नों आंखौ मानो गोसोथोआ? आं माथो जोबोद नायनोबो समायना। नों समायना जाखो मा जाखो, नोंनावथ' फैसा गैया। महरा आंखौ जाहोआ, फैसायासो आंखौ जाहोगोन। बेनिखायनो आङो मालदारनि फिसाजोफोरखौसो गोसो थोयो। नाथाय हांगारिया नायनोनो मोजां नङा, गोसोम सोमनो। आंथ' बेसेबां समायना, गुफुर गावदां। ओइ, आंनि हांगारिखौ जेबो दाहोनखा। आं गोसोम बुन्दा मालाय मा जाखो? नाथाय आंनि गार्लफ्रेन्डआ गोसोमबाबो जेबो नङा, खालि फैसाल' जानांगौ, फैसा। नोंसोर बायदि समायना गार्लफ्रेन्ड लागोन, नोंसोरनो सानफ्रामबो आंसो उल्था फैसा हरनांबाय थागोन। बेनिखायनो माहाजोन सिख्लाफोरखौसो आं गोसो थोगोन, दुखिया सिख्लाफोरखौ आं मालाबाबो नायस'ना। मालदार सिख्लाफोरा आंखौ जेसेबां मुगैया, जेसेबां सैमा बायदि बाहाया मानो, बिसोर आंखौ गोसो थोबानो जाबाय। बास, गेट आउट। नैबे नेवलाखौ बुरखायनो फैदों। नेवलाया माजों सिख्ला गोसो थोग्रासो, मिथियाखै बिसोर।